सिगाङाव बयखौबो खुलुमबाय आरो आंनि मुसाहारि ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबावनाय जाबाय। दिनैनि ब्लग भिडिअआ बेनो, आं रथ यात्रायाव थांनो नागिरदों। रथ यात्रा दाखालिनो जाखाबाय, माने दिनामदाव बेनिफ्राय श्रीरामपुरसिम लांदों, अब्ला आं भिडिअ बानायनो हायाखैमोन। दिनै श्रीरामपुरनिफ्राय दावगुरिसिम लाबोफिनगोन रिटार्न, बेयाव आं भिडिअ बानायनाय जाबाय। मा जायो मा मायो भिडिअखौ नायलांदो, अब्लासो मिन्थिसिगोन। बिदिबा भिडिअखौ जागायजेननोसै। मुर्तिखौ गारियाव थिखोफैबाय, लांफिननो लाहार फाहार जागासिनो। गारियाव थिखोखांनानै बोबोनोसैबो। रायजो राजाफोराबो रेडि जाखाबाय नै। रेडि जाबाय, बयबो रंजादों, फुर्ति लाबोनो नाजादों। बोजेनबायानो फैदों बयबो। दुरुङा जोबोद गोलावखा, मोननै दुरुं। फैदों बयबो रायजो राजाफोरा गोसो खुसियै। दुरुङा थोआखिसै, बेनिखायनो माखासे ओरैनो थाबायनांबाय। हनै बैनिफ्राय जे दुरुङा हनै मानसि बुरजा जानानै दुरुङानो थोलायबावाखिसैसो, माखासे ओरैनोसो थाबायनांबाय। जोबथा असे मानसिफोरा बेसेबांबा बुरजा। रोमै नुहुरनोसै, रोमै नुहुरनोसै हनै रथआ जोबथारनायाव। आलदा गान दामगासिनो फट'जों, आरो बै आरो रथ बानायदों गारिखौ फैगासिनो। खिरबो रानदोंनो। दासो फैगोन, दासो मोनबाय। फैगासिनो। सिगाङाव बयनावबो निमाहा बिग्रोबाय, मानोना फैयै दावगुरिसिम सफैनायावनो सान हाबबायमोन, खोमसि जाबाय। बेनि थाखाय आं मन्दिराव सोनाय भिडिअखौ लाबोनो हायाखिसै। गोजोन्थों।